हेल' लोगोफोर दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन बे टपिकआ जाहैबाय प्रमद बर'नि सायाव डिसकास खालामगोन नोंथांमोनाबो बे भिडिअखौ उइदाउट स्किप नाय प्रमद बर'आ सिगाङाव जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दंमोन बे टाइमाव बुंदोंमोन आंनाव खुनु माने बिटिसिनि चिफ सिएम जानायनि जेबो हप्स एन्ड एसपिरेसन गैया होननानै बुंदोंमोन बे नोंथांनि खोथा जानो गोसो दं जानो गोसो गैया बे नोंथांनि सायाव डिपेन्ड खालामगोन नाथाय दिनै बिथाङा थगायनानै बर' रायजो राजाखौ थगायनानै दिनै बिटिसिनि चिफ जाबाय बेनो फार्स्ट बेनो लास्टखा प्रमद बर'आ गोदो बुंदोंमोन हाग्रामा महिलारिखौ जायखौ जोङो बारग' चिफ एबा फर्मार चिफ अफ बिटिसि हाग्रामा महिलारि होननानै जों बयबो मोनथियो बिथांखौ बुंदोंमोन बिथाङा गावहासो गारि घरा गिदिर न' बां बिल्डिं लुनाय माबा माबि लुनाय खौथि थाखा बिथाङा गावल' बाहायदों गावल' न' बां गारि गिदिर घरा गाखोदों बेफोर थाखाफोरखौ रायजो राजाफोरनो हरबानो जायोमोन ना होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन माबा मोनसे सुबिदा हर बेफार फालांगि खालामनानै जानो थाखा फैसा राननानै हर होननानै हाग्रामा महिलारिखौ बुंदोंमोन क्रिटिसाइज खालामदोंमोन दिनै नोंथाङानो दिनैनि दिनाव बिटिसिनि सासे चिफ जाबाय सिएम दिनै नोंथाङा खौथि दिनै थाखा दांनो मोनो गारि गिदिर गाखोदों हो दिनै नोंथाङा बे क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटियाव नलेज फेस्टिभेल खुंदों बेफोरनि थाखाखौ मा दरखार दंमोन गारनोलाय नलेज फेस्टिभेल खुंनांगौनि मा गोनांथि दंमोन सोरबा पलिटिसियान सोरबा एक्टर एक्ट्रेसफोरखौ लाबोनानै हिउज थाखा गारनो खौथि थाखा गारनो मा दरखार दंमोन प्रमद बर' बेफोर थाखाफोरखौ गोरिब गुन्द्राफोरनो राननानै हरमोन ना बेफार फालांगि खालामनानै जानो हरमोन ना बेफोर थाखाखौ नोंथाङा मानो हराखै नोंथांनि सिगां खोथा बुंनायफ्रा मा जाखो दम दङब्ला रानना हरदोब्रा गोरिब गुन्द्रानो बेफार फालांगि खालामनानै जानो हरदो राननानै नोंथांमोनाथ' इलेक्सननि टाइमाव बुंबावदों एनि हाव पावाराव फैनाय लोगो लोगोनो उइथिन बे 5 इयार्सनि गेजेरावनो गोरिब गुन्द्रानो बयनोबो समान मोनथाय होगोन 75,000 गरि डिस्ट्रिबिउसन खालामनानै होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय फैनानै दिनै अलमस्ट 3 इयार्स रानिं जाबाय बाव जेबो जौगानाय गैया देयार इज नो हिउज डेभेलपमेन्ट जिर' 2 बोसोर दंबावो जेरैबायदि नोंथांमोना रायजो राजाखौ थगायदों बिनि फिथाइखौ नोंथांमोना आफ्टार 2 इयार्सनि उनाव मोनजागोन ओंखायनो नोंथांमोना जेसेबां हायो खामायनानै लाखादो जाखादो लोंखादो आरो जिन्दगि नोंसोर इलेक्सन गेलेलाबो थैलाय उजिलाय देरहाला बे सिदा खोथा नोंथांमोना दिनै बर' रायजो राजानि दिनै खामानि मावनो फैदों ना बेबायदि फांसन मिटिं खुंनानै थाखाखौ मिस इउज खालामनो फैदों हो मानो फैदों नोंथांमोना दिनैनि दिनाव बर' रायजो राजानि खामानि मावनोसो फैदों मावदोब्रा मा आननेसेसारि खामानि खालामनानै थाखा बहननाय बेफोर मोनसे खोथा नामा इलेक्सननि समाव नोंसोर जिबायदि खोथा बुंदोंमोन बेथ' गैखाला जि कमिटमेन्ट जि एसुरेन्स होदोंमोन एभ्रिथिं जिर' आरो बेबो जिबायदि टाइमावसो बिथांमोना नलेज फेस्टिभेल खुंदों डिउरिं दा एग्जाम ओइचएस एग्जाम टाइमावसो पस्टपन खालामलायनानै नलेज फेस्टिभेल खालामलायबावदों बिसोर दिस इज भेरि आनफर्चुनेट लाजिनांगौ हाग्रामाखौ फिसा बक्स दामबानो नोंसोरो दरना होयो रिजर्टफोरखौ दरना होनो हायो बे आबसुनि लेखा गोरोंफ्रा नेताफ्रा बे खर' मोजांफ्रा बबाव दङ व्हायर आर इउ स्लिपिं दिपेन बर' नोंथाङा बै दाखालि नलेज फेस्टिभेल जानाय टाइमाव मानोथो नोङो पस्टपन खालामनानै मानोथो दिनै प्रमद बर'खौ जेबो मानो दरना होनो हायाखै गथ'फोरनि एग्जामखौ मानो पस्टपन खालामलायनानै मानो नलेज फेस्टिभेल खुंखो व्हाट इज नलेज फेस्टिभेल दिपेन बर' एन्ड प्रमद बर' टेल मी रायजो राजाफोरनो खोन्थाना हो दिनैनि दिनाव नोंथांमोना नलेज फेस्टिभेल खालामनानै मा रोंगौथि लाबोनो हादों लाइमोनफोरनि जौगानायनि बिथिङाव जेब्लाबो खामानि मावगोन बेनो नामा नोंसिनि खामानिया बबाव लिरनाय दङ एग्जाम पस्टपन खालामनानै नलेज फेस्टिभेल खालामनानै बबाव लिरनाय दं लाजिनो रोङिफोर जुदि बेनि जायगायाव हाग्रामामोनबा खम दरना होगौमोन खम फुथुला सावगौमोन बा नायदो होमबा रायजो राजाफ्रा प्रमद बर' आरो दिपेन बर'मोननि खामानि मावनायखौ बर' रायजो राजाफोरजों माबायदि प्ले खालामदों ओंखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं रायजो राजाफोरखौ आपिल खालामो नोंथांमोनाबो कनसियास जानाया मोजां आरो भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम लोगोफोर थेंक इउ स' माच